एबसु आरो बर' कसारि काउन्सिलनि गेजेराव बा इउबिपिअनि गेजेराव एबसुनि गेजेराव मिसआन्डारस्टेन्डिं जानो गोनां गैया। जेब्लासिम गामि सोसननाया बिटिआरआव कमप्लिट जाया सनितपुर आरो बिश्वनाथखौ माने बर' कसारि काउन्सिलनिफ्राय एक्सक्लुड खालामनाय जाखादों बा बर' कसारि काउन्सिलाव बेखौ सोनाय जाया होननानै सरकारजों रायलायनायावनो बुजाबुजि सनितपुर बिश्वनाथआ जि गामि सुनाय 60टा गामि हाबबाय आरो 200-300 गामि हाबबावनांगौ। जेलासिम गामिया सोसन जाया बाउन्डारि कमिसननि गेजेरजों नटिफाइ जाया रायजोपालनि गेजेरजों केबिनेट डिसिसननि गेजेरजों अब्लासिम सनितपुर बिश्वनाथआ बर' कसारि काउन्सिलाव बियो सोसन जानाय नङा। माने जिफोर गामिया आद्रा थागोन बे बिटिसिआव बिटिआरआव गासै गामिया हाबनायनि उनावसो बर' कसारि काउन्सिलाव बियो माने थांनायनि लामाया गेवगोन। किन्तु आपातत जेब्लासिम गामि सोसननाया बिटिआरआव कमप्लिट जाया सनितपुर आरो बिश्वनाथखौ माने बर' कसारि काउन्सिलनिफ्राय एक्सक्लुड खालामनाय जाखादों बा बर' कसारि काउन्सिलाव बेखौ सोनाय जाया होननानै सरकारजों रायलायनायावनो बुजाबुजि दङ। दा बेखौ माने आग्रां बारस' सोरनिबा माने थुनज्लायनायाव सोरनिबा इनिसियेटिभआव सनितपुर बिश्वनाथनि गामिखौ बर' कसारि काउन्सिलाव नटिफाइ खालामनो थाखाय भेरिफाइ खालामनायासो बे दुखुनांथाव आरो जोंनि रायजो राजा इन्टेलेक्सुवेलनि गेजेराव बेखौ लानानै कनफ्लिक्ट जे मोनसे थासारि फैदों बेयाव खुनु भुल बुजाबुजि जानो गोनां गैया। एबसु आरो बर' कसारि काउन्सिलनि गेजेराव बा इउबिपिअनि गेजेराव एबसुनि गेजेराव मिसआन्डारस्टेन्डिं जानो गोनां गैया। बेखौ इउबिपिअआबो बुजिनांगोन खारन बिथांमोना जि स्पिरिटजों खामानि मावदों दुलाराय बर' फरायसा आफादा बे एखे स्पिरिटजों बर' कसारि काउन्सिलखौ पुर्नांग मर्यादा जानांगौ होनना बुंदों इलेक्सन जानांगौ होनना बुंदों। आथिखालाव 36टा समस्तिनि 31टा समस्तिया इलेक्सन पार्टिनो हानाय अबस्थायाव दङ। बेजोंनो इलेक्सन पार्टि नङा होमबा? बिनि गेजेरावनो जोंहा राभा हासंनि माने गवालपारा साउथ कामरुपनि मोनसे जेंना थाबाय सनितपुर बिश्वनाथनि जेंना थाबाय। बे लासै लासै प्रक्रिया मथे जागोन किन्तु दा एनक्रस खालामनानै कनफ्लिक्ट जालायनायखौ जों लुबैया आरो बे बेलायाव स्पष्टबादि रायलायनानै क्लियार जालायबानो जायो आरो सरकारखौबो बेबायदि एना एनि जालायनाय खामानिखौ दावमावथों आं सरकारखौ खावलायबाय। गोजोन्थों। मैया आरो दाख्लैनिफ्राय जोबोद अखा हादों दिनैबो हादों। साहा सानजा आसामाव जेरै सराइदेउ शिबसागर जरहाट आरो गलाघाटआव दैबाना जादों गोबां दुर्जुगजों गोबां मानसि थैबाय। थांना थानायनि जि मोनसे आसा बे मिजिंखौनो बिथांमोना खोमानाय बायदि जाना दङ। बिनि थाखाय सरकारखौ इउपिपिएल दोला नारसिनबोदों आरो सरकारखौ खावलायबोदों। इउपिपिएल दोलोनिफ्राय मोनसे प्रतिनिधि दला बेयाव थांनानैबो खौरां लाहैदों। भारत सरकार आसाम सरकारखौबो जों खावलायदों जे बिनि सायाव बेबस्था लानांगौ। किन्तु रिसेन्टलि मैया दाख्लै आरो दिनै जि अखा हाबाय उदालगुरि जिल्लानि माजबाद एरियायाव बा माखासे दैया माने देरनायनि जाहोनाव खुरखानाय लोमसावनाय आरो गामियाव दै हाबनानै जालाखार बिलाखार जानायखौ जों नुदों। दा बेखायनो आङो उदालगुरि डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसनखौ आरो डिजास्टार जि मेनेजमेन्ट आरो रिलिफ डिपार्टमेन्ट दङ बिथांमोना डिसि बा सार्कोल अफिसारनि गेजेरजों इमिडियेट बेयाव रिलिफ बा रिहेबिलिटेसन इमिडियेट रेस्किउ बा जिखिनि बेयाव नांगौ बेबस्था खालामनांगौ दङ जाहाथे रावनिबो सुबुंनि जिउआ खहा जाया जिब जुन्थु खहा जाया धन सम्पति खहा जाया बिनि थाखाय बेबस्था लानो थाखाय आङो डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसनखौ खावलायदों आरो जोंनि पार्टिनिफ्रायबो जिल्ला बेंगिरिजों जोङो रायलायगोन। गोजोन्थों।